want justice. Justice, justice. We want Justice. We want Justice. Norok tidio rally kami tam. Justice, justice. justice. Justice, justice. আর খাতি কিরণ কুমার জয়তিয়ান থানায় সুকান্ত দাস তো দাতি দাদিকে ফাঁসি মার নয় Dara nini nini simuja sagade. Tini Nong tam ni bagai rally khai jawab sai khana dikisa. হামবাই নংনি মিডিয়াম থ্রু जों मा सालायनाय कारण जों साइमानो বিগত কয়েকদিন আগে সিনি টিপ্রাসা খরকनै টিএসআর ন সালকাতাं कथां गुलि कगै बोथारमानि बनो जों सेजावै तिनि चिनि बज्रकलनि एरियाव आन्दार जुगल किशनगर एरिसि विलेज जों खादुमा रेलि मा खालायका जास्टिसनि बागै तिनि जास्टिस जों सानो जे कगनाय सुकान्त दास बनो फाँसि मारनाय जेसके बनो फाँसि मारनाय कारण तिनि सुतिनि बागै हिनै सावै जे आइजिनि स्टेटमेन्ट रेखा सुतिनि बागैसे बनो गुलि कग होननाय जों साइमानका बुनि नक चिनि उदिपुर एरियाव प्रत्येक दिन सानथांके 3 दिन 4 दिन परनो नगरको थाङो इंका दिनु फुङो सुतिनि बागै साका चिनि जे टीएसआर अफिसार बनक सामा बायसे सुति नों तो कयदिन आगे थाङो नों तिनि थासे सुति नामका नि सादरबसि जास्ट किफिलमानि यागुलो बन गुलि कगै खिगलाय रखापु इंका बुनि यागुलो ताइ बुनि एसिस्टेंट तंनाय जखन बनो हेरासमेन्ट खालामनायका जे गुलि कगमानि न बनो यागुं कगै खिगलाय रखानै जों खबर मांका Nang teke sunum sungo je obahay ain to dong je sutima ekhon guli kojnai rokhnai. अबनो सब जने कतर टीएसआर और टेर बेटलियन तंगो इंके आसे सुतिनि बागै हिंगा अंके आसे तेबो जवान तंगो इंका आ कंपनी बा आ सैनिक बाहिनी बाहाके टिकिनाय बा जोंनो बाहाके बरक जोंनो निरापत्ता तनि माननाय आबो कासे प्रश्न आर चिनि तिब्रासानि बिसिङो जे आथुकिरि खरंनि फेमिलि न ब जे गुलि कगै सेस खालिरका आबोनि जों जवाब नायो ते फासि नायो आं ताकाइसा कक सोंना मुसुङो चिनि हास्टेनि जे मन्त्रि अकरा माननीय बिप्लब देव बनो जों नुखा बुनि सरकारनि तंफुरु साधारण लामा हामिया ताङो हुनिसे जदि इन्जिनियानो सासपेन्ड खालारि मानु हुंके तिनि साल कथां गुलि कगै बोथारका आसामी साइमानु सुकान्त दास आसामी हिनि साइमानु बनो फासि रनानि बागै बुसुक जरतै तत्परता तं आबो जों नायथेमा तं बुंनागै माननीय मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव